खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 31 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो सोंखारि जागोन, बिमानि गोसोआव दुखु मोनहोगोन, साना गाज्रियै बारलांगोन। वृष राशि रां आरजिनो खाबु मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनाय मोनगोन, गोजोननि सान। मिथुन राशि गोबां रां खरसा जानो हागौ, रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगोन, जेंना गोनां सान। कर्कट राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, नखर आरो समाजनि मोजां मुं लाखिनो हागोन, जिउआव दावगालांनो बयनिबो थुलुंगाखांनाय मोनगोन। सिंह राशि मुवा बेसाद हानि जानो हागौ, फालांगि खालामोब्ला गोबां खहा जागोन, हेंथा गोनां सान। कन्या राशि गियान गोनां जानायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, मोजां खाबु। तुला राशि गोबां खामानि आखायाव फैगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारगोन, मोजां सान। वृश्चिक राशि बेमार आजार जानो हागौ, देहाया खस्थ' मोनगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। धनु राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोनगोन, गोसोआव गिनाय मोनगोन, गाज्रि सान। मकर राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन, नखर आरो समाजनि सुबुंफोरजों मान होजागोन, गोजोननि सान। कुम्भ राशि गोबां रां आखायाव फैगोन, गोसोआ रंजानायजों उसिफावगोन, साना रंजा खुसिजों बारलांगोन। मीन राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ, गोसोआ असान्थि मोनगोन, साना गाज्रियै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।